हाय गाइस एभरिवान, नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै नैबे सर्ट इउटुब भिडिअखौ दसे समबाबो आं भिडिअ बानायनो सानबाय। नोंथांमोननिसिम नैबे आं भिडिअखौ लाबोनो आं सानोदि दिनैनि दिनाव, दिनै मंगलबार दिन, जों गोबांथार बिदिनो मेंबाय। दायो हायै हायै हानानै नै नोंथांमोना नायदो दसे, नै बिथां जा गुमै बिथां मेचिन खुलिबाय। दायो फुंनि 10-11थासोनिफ्राय जों हानाय जादों दंफांखौ आरो जों हानानै जों बे समाव दायो जों सुथि खालामबाय आरो खामानिखौ। दा नोंथांमोननियाव आं नैबे मोनसे भिडिअखौ लाबोनो सानबाय। थाखा फैसाखौथ' जेने बयबो नांगौ जायो, नङा होमबा? थाखा फैसा गासै खेथ्रआवबो जों एसे मोनसे लागतिया बुस्थु आरो बे बुस्थुखौ जों माब्लाबाबो जों मोननो हाया। थाखा फैसाखौ नांगौ होनना बुङोबा जों बुंनो हाया। गारि घरा, थाखा फैसा गासैखौबो जों नांगौ जायो। दा नैबे जों जि जि खामानि मावदों, बेयो एकदम थार गुबैहै खस्थ'है रियेल खामानि होननानै बुंजायो आरो मानो होनबा फुंनिफ्राय जायै लोङै फैनानै दा सानसे माने बे दंफांखौ जों हाबाय आरो हानानै दायो मेंग्लिनाय देहाजों दायो सुथि खालामबाय। दा न'आव थांनोसै, 4था 5थासो जाबाय। दा मालिकआ दा हिसाब पत्र खालामसिगोन। नंगौ, थारैनो न'नि दंफां हानायाथ' मोजां बाथ्रा नङा। तथापि जोङो बेसेबांखिनि खामानिखौ जों मावनानै जों सोलिगासिनो दङ। आरो दा सोरखौ दा थाखा फैसा होननानै बुङोब्ला बिथांमोना जे नोंथांमोनाबो साननो हागोन जे मानि खालामनो हागोन जे बहुद माने नांगौ होननानै बयबो जेनेबा हास्थायो थाखा फैसाखौ, नङा होमबा? थाखा फैसाखौ जों बयबो जों हास्थायो। थाखा फैसा जेनेबा सोरांनाय लोगो लोगोनो माबा मोनसे थाव गैया जागोन, माबा मोनसे संख्रि बानलु बायदिसिना न'खर सालायनाय बेलायाव बिदि गैया जागोन। थिग बेबायदिनो जों आंबो दिनै जेनेबा खस्थ'नि गेजेरजों दिनै बिदिनो सोलिबाय थानो होननानैथ' जेनेबा थाखा फैसाखौ दिहुननो थाखाय मावनाय जादों। आरो नोंथांमोनहाबो बुजिखाबाय जानांगौ बे भिडिअ नायनाय लोगो लोगोनो। आरो नोंथांमोना मोजां मोनो ना मोना बेखौथ' आंथ' बुंनोनो हाला। आं मोजां मोनोब्ला लाइक आरो साबस्क्राइबार खालामदो। नोंथांमोना नैबे भिडिअ, सर्ट भिडिअखौ आङो एसे गुसुं भाबै आं बानायनाय जाबाय, जायनि जाहोनाव जों दुखु खस्थ' जानानै जेनेबा मावगासिनो दङ। आरो जोङो सानो, जों टाउन सहरफ्राव जोङो थाङोब्ला जेनेबा मालायनि पाका न', बिल्डिं बायदिसिनाफोरखौ नुयोब्ला बहुद माने हास्थायनाय दङ आरो जोंहा गोसोआ जों हाय हाय बोरैबायदि जों लुगौमोन, बियो सोरनि न'आ, बिदि मोनसे कुइसन फैलायलायो। आरो मा मावो बियो, मा साख'रि मावो ना माबा मोनसे पुलिस आर्मि साख'रि मोननानैसो बिदि लुदों ना मादों ना माबा मोनसे खामानि बिजनेसमेन मावनानै लुदों। दा बेफोरबायदि खेथ्रआव जोंहा मोनसे सानखांनाय फैयो। आरो मोनसे समाव जोङो साइकेलजों जेब्ला जों स्कुलाव थाङोमोन, बे साइकेलजों स्कुलाव थांनाय समावहाय स्कुलनि मोनहैजासिमब्ला बिल्डिं न' बायदिसिनाफोरखौ नुयोमोन। आरो नुब्ला सानोमोन आसाम टाइप आरो मोनसे आरसिसि बिदि मोजां मोजां न'फोरखौ नुनानै जोंहा मोनसे बिराद गोसोआव मोनसे साननाय फैयोमोन। आरो जोंहाबो जोंफोरबो बिदि हानायमोनब्ला बा जोंबो बिदि बनायनो हानायमोनब्ला, दा बिदि गारि गुरि हानायमोनब्ला, लामाथिं गंसे गारि थांबानो बेबायदि सानो। आरो नोंथांमोनहाबो हयथ' निस्सय सानो जानो हागौ। बेबायदि हास्थायनाय गोसोआ बयनियावबो दङ। दा बेयावखायनो गासिबो जाजोबा। साननाय हनाय गासै बिदि थाखा फैसा बिदि समनि लोगोजोंसो फैनाय जायो। आरो दा जियानो जादोला, नैबे भिडिअआ जाबाय, आङो बेखौनो फोरमायनो लुबैयो, फैसा होननानै बुस्थुआ बुङोब्ला मानसिया माब्लाबाबो माने खमि गैया आरो जोबनाय गैया। थारमाने जिउ जोबजासिमहालागै नों बे थाखा फैसाखौ नांगौ जागोन। गथ'फोरनोबो नांगौ जागोन, गिदिरफोरनोबो नांगौ जागोन, सोरबा बोराय बुरैनोबो नांगौ जागोन। आरो जोङो ओरैबायसा सम गोलैयो, नांगौ जाब्लाबो माने बिदिया मा होनना बुंगोन, थोआ। थारमाने थाखा फैसा खामायबाबो थोआ आरो सुंस'नो हाया। न'खराव मोनसे समयसा बिदि नुजाथिबाय थायो। आरो जेनेबा सोरबाया बेमार आजारनि भुगिनायनि थाखाय थाखा फैसा नांगौ, सोरबाया माबा मोनसे प्रग्राम मोनसे जेनेबा जाना फैबाय, दा बेयाव मोनसे थाखा फैसा नांगौ जालायबाय। थिग बेबायदि तेनेकुवा जोंबो बिदिनो साननाय फैयो। आरो जेनेबा मोनसे जिबनाव हो बेबायदि साननाय फैयो। नोंथांमोना जेने सानना साना बेखौ बुंनो हाला। दा थाखा फैसा होननानै बुङोबाथ' बयबो जोंना लागतिया बुस्थु होननानै जों मिथिखायो। आरो बेयो ओरैबायदि इम्परटेन्ट नैबे जुगा, बे थाखा फैसा नङाबा फरायनाय थिनायावनो जा, माबा मोनसे गिदिर कर्स, जेरैहाय जेनेबा गथ'फोरखौ नार्स ट्रेनिङाव हरनाय जायो, बेयाव थाखा फैसा नङाबा जाया। माबा मोनसे आइटिआइ फरायनाय, स्टाडि खालामनाय, बेयावबो बिदिनो थाखा फैसा नङाबा जाया। जेरै माबा मोनसे। दा जिखुनु जायावनो आरो जेनेबा धरि लक जिखुनु जायावनो थाखा फैसा नङाबा जाया। थिग बिदिनो जाया जेरै दिनैहाय जेनेबा बिल्डिं न' बां बिदिनो गासै गारि गुरा बिदिनो दङ, बिथांमोनहा दंनाया दङआनोसै आरो गैयैया गैयै, बेबायदि मोनसे हास्थायब्लाबो मोना आरो बिदि हास्थायब्लाबो मोना जाहैनानै दङ। दा नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो फोरमायदों, थाखा फैसा बिराद माने नांगौ होननानै माने नांनानै जोब्बाय होननानै बुंनोनो हाया थारमाने बेबायदि। गथिखे नोंथांमोनहाबो बिदिनो खामानि दामानि मावनो आं सानो नोंथांमोनहा बिदि गावबा गावनि बिदि बेबहायाव दङ आरो बिदि खामानि मावनानै जालांगोन। जाय मानसिफ्रा दिनै जेनेबा गोजौआव दङ, गोजौ लेभेलाव, बिथांमोनहाथ' दिनै गारि सा सा उराय उराय दिनै जेसिमहालागै माथा मारिनानै जों जागासिनो दङ। जायहा दिनै हाजिरा मुजिरा खस्थ' खामानि मावनानै, दिनै लेबार खस्थ' खामानि मावनानै जों जागासिनो दङ, बिथांमोनहाबो जिबन जापन खालामगासिनो दं बेबायदि आरो। दा जोंथ' दिनै मा बबे समाव मा जाहैगोन खुनु फात्तायानो गैला थारमाने, बेबायदि जाहैबाय। ओंखायनो नैबे बे सर्ट भिडिअजों गेजेरजों नोंथांमोनहा बेखौनो फोरमायनाय जायो जे नैबे जों दायो खामानि जोब्बाय, जों सुटि खालामनोसै। नैबे दा मना सना गासिबो बोनजोब्बाय। जोंहा गुमै दङ, बिथाङा आंजों दिनै फैफादों। बिथाङाबो खामानि मिस्ट्रि मावो। बिथाङा दिनै माने बर्थमान बिराद खामानि गैयैखाय आंजों लोगोसे फैफानाय जादों आरो। आरो नैबे नायदो, मालिकबो दंफायो, बेयावनो हायो आरो बहुद हादिंलाबाय थायो बिदिनो। बोसोर बोसोर जाबाय जों, आफ्टार 15 यार्स माने मावबाय थारमाने, अब्लाबो जोंहा जोबा बे खामानियाव, सोलायनो हायाखै, सोलायनो रोङा होनना बुंजासिगोन आरो। आरो खामानियानो जुदि गैयाबा, हाबा हुखायानो जुदि गैयाबा, जों माखौ मावना जाबावगोन? थिग बिदि दिनै आरो माथो बुंबावनो, बाखि खोथाखौथ' बुंजोबनानै फोजोबनो हाया। बेबायदिसो थारमाने जोबोद दायो मेंनायनि गेजेरजों बे सुंद' दसे समबाबो आंनि बे सर्ट भिडिअखौ आं बनायनाय जाबाय। नोंथांमोनसिम मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा बे आंनि भिडिअखौ सुंद'बाबो मोजां गाज्रिनि गेजेरजों लाइक आरो साबस्क्राइबार खालामदों होननानै आं अन्नानै नोंथांमोनसिम रिकुवेस्ट खालामनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।